रतनपुर बिसिनी गगन चौधरी पारा ना गगन चौधरी पाराओ जों फाइका और अन्यान्य लामा ताई DWS नि तैरंनि नायनानै लगे लगे तिनि अंगनाबादी सेंटर कासे विजिट खायनो फैका ओ अंगनाबादी सेंटर खुदा खुलक जायगानि किछु सन्देह दंगो ओ जे नगो ताबो अम हाबनानै बगैसे ताबो हाखुना नांटंखा एकम एमन करुण अवस्थाय दंगो और छात्र रक बुदै फायाना एगे ए अवस्था चलिबुय दंगो के कामी आमचाइनि जेता अंगनाबादी सेंटर ता प्राय जायगानो बन्द होय दंगो एक गगन चौधरी अंगनाबादी सेंटर जतन से करुण अवस्था रतनपुर बिसिनी आन्दार के तिनि निजिने मकलबाय फाइनु फैका म बरमुरा हासक तलावो एक अकामिरक कोनो शहर बाय अनेक हाकसाल दंगो बरक काहाम अरनि रोंमारि मानानि बागै बरक अनेक उकलग क्लायि दंगो एकाय ताबो स्कुल अंगनाबादी सेंटर जेतासिनि फाउंडेशन क्राक खायनानि आ जागाव से जुदि अमति अवस्था दंखा कायका का आबनि बागै आं CDP नो सानाय जे अबनो विजिट खायना नुथुन अबनो फाइ नायफैना नुथुन एवं इमिडिएटली आं सानाय जे ब्लग नि भिडियो फाइथुन अमन नायि अबनो मेरामत खायना नुथुन एवं अर परिनानि उपयुक्त एकटा स्कुल नंग स्लामि रिना नुथुन अंगनाबादी सेंटर न अंगनाबादी सेंटर ताबो आरो तैकाय जाखा DWS नि अ कामिनि बरक माननाय जों आरो फाइना फैकाचिन इंजिनियर साहेब संतंगो अंगनाबादी सेंटर ताबो तैरिनानि व्यवस्था खायजागै दंगो फिया ओ स्कुल नक्से ताबो हामगराया एका आबनि बागैनो आं CDP नो बसानाय बर इमिडिएटली खायसे विजिट खायबेना नुथुन आंका काय आं बनो कल खायसानाय अब नायना नुबागैता साल माने वाटो माने बालबि थांगा इनि से खुरमा हाय अब खुरै हाबनांगै आसु दिन ब्रके खायादा स्कुल खायाना दा म स्कुल बन्द तंनाय ओ बन्द तंगैनो दं गंगो कमता हा खुरजा काबो एकबा कताल से मखल बाय फाइनु फैसा म एत दिन बन्द तंना म खलकसि माया हासि दगा हपखि बैसा कम बन्द तंखा एका म एलाकानि जारा और चिनि मेम्बर तंनाय कोना रिपोर्टिं खायना नांगो CDP नि थानि बर नलेज ना नांगो एका का अमति खेना गोबां मा कामि आमचायो अनेक अंगनाबादी स्कुल लकटाबो प्रायनो खलक जायगा बन्द तंमानि खबर बसं मानै तंगो एका तिनि गगन चौधरी पारानि अंगनाबादी सेंटर बछेम न तिन मकल बाय नुफैसा इगनर मनि जे मांगप्ले बाय नुखा एका अबना आं कयनाय जे म तारतारि अमनो व्यवस्था खालायना नुथुन।